खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन एनडिबिफोरा सरकारजों गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव आरो बिटिआर सरकारजों थाफानायनि उनावबो दासिमबो एनडिबिनि मुंख्लंफोरनि थाखाय मुंख्लं खाम्फा लुनाय जायाखै नाथाय सासे जोहोलावा सिमाङाव फैनानै गावनि बिमाखौ मुंख्लं खाम्फा लुनो थाखाय खावलायफैनाय लेखायै बिमाया फिसानि मुङाव गावनि न'आवनो मुंख्लं खाम्फा लुनानै होदों न'आवनो गरसे गरनै रां बुथुमनानै मुंख्लं मानिक ब्रह्मनि मुङै मुंख्लं खाम्फा गायसनदों नखरनि सोद्रोमाफ्रा जायखौ बेखेवहैदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनिफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि मानिक ब्रह्मआ थांनाय 2009 मायथाइयाव आफादाव जयेन जादोंमोन नाथाय 2014 मायथाइनि 19 आगस्टआव आर्मी पुलिसजों लाबोनानै गावथार जादोंमोन बिथाङा मुंख्लं नखरनो एक्सग्रेसिया होनो थाखायबो लिस्टआव बिथांनि मुंखौ गोबां दैथायहरनाय जाबाय नाथाय बिथांनिया थालांबाय थादों बेनिखायनो सरकारा जाहाथे बिथांनि नखरनो एक्सग्रेसिया होयो बेनि थाखाय खावलायहरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय अक्ट' फोसावनाय लोगो लोगोनो अक्ट' फोसावनाय सानखालिनो रायजोआव दुंहाव थासारि सामुगुरि बिधानसभा बियाबाव उफ्रा बिसायख'थिखौ लानानै दुंहाव थासारि कंग्रेस आरो बिजेपिनि गेजेराव जादों बे दुंहाव थासारिया गोलाव गोलाव लावथि लानानै गारिफोरखौ बुफाय बुसि खालामनाय जाथाय जादों फोरमायथिनो गोनांदि सामुगुरि बिधानसभा बियाबाव रकिबुल हुसेना एमएलए देरहासार जानो हादोंमोन नाथाय बिथाङा धुबुरीनि एमपि जानायनि थाखाय सामुगुरि बिधानसभा बियाबा दा लांदां जानानै दं जायनि थाखाय बेयाव उफ्रा बिधानसभा बिसायख'थि जागोन बेयाव बिजेपि दोलोनिफ्राय दिप्लु रन्जन शर्माया बिजाथि महरै गसंगोन ओजोंहाय कंग्रेस दोलोनिफ्राय रकिबुल हुसेननिनो फिसाज्लाया बेयाव बिजाथि महरै गसंगोन जायनि थाखाय सामुगुरि बिधानसभा बियाबाव दा मोननै दोलोनि गेजेराव गोख्रोङै जुजिनाया जागासिनो दङ थिग बेबायदिनो मैयानि सानावबो रुपहिनिफ्राय सामुगुरिसिम कंग्रेस दोलोआ बाइक रेली बा बाइकजों हानजा सरनाय हाबाफारि लादोंमोन जेराव गोबां सुबुंफोरानो बेयाव बाहागो लादों ओजोंहाय सिंगिमारियाव बिजेपिनि बिसायख'थिनि मावख'नि मोखाङाव 40निफ्राय 50सो सुबुंफोरा आखायाव गोलाव गोलाव लावथि लानानै लामाजों थांलाय फैलाय जानाय बेसेन गोसा गारिफोरखौ बुफाय बुसि खालामदों कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनि गारिखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे माखासे सरासनस्रा सुबुंफोर जायफोर बे लामाजों थांलाय फैलाय खालामदों बेफोर गारिखौबो बुफाय बुसि खालामनायनि अजदआ बेरखांदों जाथायखौ लानानै कंग्रेस दोलोनिफ्राय गोबां सोंखारिदों ओजोंहाय बे जाथायनि सायाव बिजेपि दोलोनिफ्रायबो फोरमायथिदों दि कंग्रेस दोलोनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा बिजेपिनि बेनार आरो पस्टारफोरखौ बिसिदों जायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों होननानै बिजेपिनिफ्राय फोरमायथिदों जाथायखौ लानानै दा कंग्रेस दोलोनि एमपि रकिबुल हुसेन आरो कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफ्रा नगाव पुलिस थानायावबो एफआइआर होबाय मुजिबुर रहमान कंग्रेसनि जाय बारग' दैदेनगिरि आरो दा बिजेपिनि दैदेनगिरि जानानै दं बेजों लोगोसे 50 बिजेपिनि मावथि मददगिरिफोरनि हेंथायै एफआइआर होबाय होननानै फोरमायथिदों लोगोसे रकिबुल हुसेना बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बुंथिबावदों दि जायनाखि बिजेपि सोरखाराव अदेबानि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मियाफोरनि भट नाङा होननानै बुंथिदोंमोन आरो आइजोफोरखौ फिसा जोनोम होग्रा मेसिन होननानै बुंथिदोंमोन बेबायदि बुंखांनायनि उनावबो मा साहसजों बेयाव बिसायख'थिनि भट बिनो फैदों होननानै सोंथि खालामो आरो गासैबो जाहाथे कंग्रेसनो भट होयो बेनि थाखाय खावलायो आरो बेबायदि खालामोबा 50 डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बायदि फैयोब्लाबो जेबो सोमावनो हानाय नङा होननानै बुंथियो रकिबुल हुसेना टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनि थाखाय गासै 9717 पस्ट फोसावनानै होबाय आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा 9717 पस्टनि मादाव ग्रेजुवेट फोरोंगिरिनि थाखाय 8230 पस्ट आरो पोस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनि थाखाय 1487 पस्ट फोसावबाय बेनि थाखाय 21 अक्ट'बरनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन madhyamik.assam.gov.in आव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्टनि प्रसेसखौ बा खामानिखौ नायबिजिरनो थाखाय स्कुल इडुकेसन डिपार्टमेन्ट आरो आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बोर्ड ASSEB जयै सावरायनायनि उनावनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा आरो फोरोंगिरिफोरनि थाखाय बे पस्ट फोसावनायखौ बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोसावनानै होदों एनडिबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि
आफाद थासेयावबो आरोबाव गुबुन मोनसे गोदान आफादनि जोनोम मुङा XNDB वेलफेयार एसोसिएशन जायनि आफादगिरिया रुजुग्रा मोसाहारि आरो गाहाय नेहाथारिया दानसोरां नार्जारी बिथाङा इउनाइटेड फराम अफ XNDB निबो गाहाय नेहाथारिमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन दा बिथांमोनहानो आलदायै बा गोदानै XNDB वेलफेयार एसोसिएशन दाबाय एनडिबिफोरनि जेंना जेरै केस फोजोबनाय जोबथेसालियाव थानाय एनडिबिफोरखौ उदां खालामनाय रिहेबिलिटेसन होनाय मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होनाय बेफोर जेंनानि सायाव खामानि मावनायनि थांखिजोंनो जोनोम जादों XNDB वेलफेयार एसोसिएशनाबो जाय थांखिया इउनाइटेड फराम अफ XNDB निजोंबो एखे खालि मोननै आफादनि गेजेराव फारागा बेल' बेरखांदों गोदानै दानाय XNDB वेलफेयार एसोसिएशननिया सोरखारजों थाफानानै खामानि मावनाय जायखौ गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारी बिथाङा फोरमायथिदों नाथाय इउनाइटेड फराम अफ XNDB निया सोरखारजों थोंजोङै थाफायालासे एनडिबिफोरनि जेंनानि सायाव खामानि मावनाय थिग बेबायदिनो NLFB आफादनाबो मोननै हानजायाव गावदोंमोन मोनसे सोरखारजों थाफानानै खामानिखौ मावनाय आरो गुबुन मोनसे हानजाया सोरखारखौ नारसिननानै खामानि मावनाय दा इउनाइटेड फराम अफ XNDB आबो बेबायदिनो मोननैयाव गावबाय गोदान आफाद जोनोम जानायखौ लानानै दानसोरां नार्जारी आरो रुजुग्रा मुसाहारि बिथांमोनहानो खौरांगिरि मेल हांख्रायनानै फोरमायथिदों बे 4 बोसोराव एनडिबिफोरनि जेंनाफोरा सुस्रांजायाखै बेफोर जेंनाफोरखौ मावफुंनो थाखायनो जोनोम जानायखौ फोरमायथिनायजों लोगोसे रुजुग्रा मुसाहारि बिथाङा फोरमायथिबावदोंदि राजखान्थि दोलोफ्रा अननाय दिन्थिफ्लानानै राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बोखावनो नाजायो ओजोंहाय सोरखारजों थाफानानै एनडिबिनि जेंनाखौ मावफुंनो थाखाय दानसोरां नार्जारी बिथाङाबो बुंथिदों आसामनि मोनबा बिधानसभा बियाबाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय अक्ट'खौ फोसावनानै होबाय बिसायख'थि आय'गा 25 अक्ट'बराव बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा सान जागोन 28 अक्ट'बराव बिजाथिलाइ आनजादनि सान जागोन 30 अक्ट'बराव बिजाथिलाइ दैखांफिननायनि जोबथा सान जागोन आरो 13 नभेम्बराव भट होनाय जागोन आरो 23 नभेम्बराव भट साननाय जागोन आसामजों लोगोसे मोन 15 रायजोआव उफ्रा बिसायख'थि जागोन मोन 48 बिधानसभा बियाबनि थाखाय उफ्रा बिसायख'थि जागोन आरो मोननै लकसभा बियाबनि थाखाय उफ्रा बिसायख'थि जागोन आसामाव गासै मोनबा बियाबाव उफ्रा बिधानसभा बिसायख'थि जागोन बिहाराव मोनब्रै बियाबाव उफ्रा बिधानसभा बिसायख'थि जागोन छत्तीसगढ़आव मोनसे गुजरातआव मोनसे कर्नाटकआव मोनथाम बेफोर बियाबाव उफ्रा बिधानसभा बिसायख'थि जागोन केरालायाव मोननै बियाबाव उफ्रा बिधानसभा बिसायख'थि जागोन आरो मोनसे बियाबाव लकसभा बिसायख'थि जागोन मध्य प्रदेशआव मोननै बियाबाव उफ्रा बिधानसभा बिसायख'थि जागोन महाराष्ट्रआव मोनसे बियाबाव उफ्रा लकसभा बिसायख'थि जागोन मेघालयआव मोनसे पान्जाबाव मोनब्रै राजस्थानाव मोनस्नि सिक्किमाव मोननै उत्तर प्रदेशआव मोनगु उत्तराखंडआव मोनसे आरो सोनाब बंगआव मोनद' बिधानसभा बियाबाव उफ्रा बिसायख'थि जागोन मोन 47 बिधानसभा बियाब आरो केरालानि मोनसे लकसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि भट होनाया 13 नभेम्बराव जागोन आरो उत्तराखंडनि मोनसे बिधानसभा बियाब आरो महाराष्ट्रनि मोनसे लकसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि भट होनाया 20 नभेम्बराव जागोन नाथाय गासैनिबो भट साननाया अदेबानि बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाया 23 नभेम्बरावनो जागोन जायफोर बिथांमोनहा दासिमबो रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामाखै बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'खौ आरोबाव बांहोनानै होबावबाय 21 अक्ट'बरसिम खालामनानै होबाय एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'खौ जायनाखि गेजेराव दुर्गा फुजा आरो श्रीमन्त शंकरदेवनि जोनोम सान जानायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो एप्लाइ खालामनो खाबु मोनाखै बेनि थाखायनो एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'खौ फोलावबावनो थाखाय सोरखारनिसिम खावलायनायनि उनाव सोरखारा रेशन कार्ड एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'खौ 21 अक्ट'बरसिम खालामनानै होबाय होननानै फोरमायथिदों फुड एन्ड सिभिल साप्लाइ डिपार्टमेन्टनि मन्थ्रि रन्जित कुमार दास बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि सिगांनि समाव 42 लाख सुबुंफोरनो रेशन कार्ड होनाय जादोंमोन दा 20 लाख सुबुंफोरनो रेशन कार्ड होनो थाखाय थांखि लादों आरो गासै 62 लाख सुबुंफोरनो रेशन कार्ड होनो थाखाय थांखि लादों बेनि अनगायैबो सिगांनि समाव धोनि सुबुंफ्राबो रेशन कार्डनि गेजेरजों मुलाम्फाखौ मोनगासिनो दंमोन दा बेखौ नायबिजिरनायनि उनाव गरिब सुबुंफोरनो होनाय जाबाय जायफोरनि नखरनि बोसोरनि इनकामा 4 लाखनि खम बिथांमोननि नखरा रेशन कार्डखौ मोननो हागोन आरो रेशन कार्ड थायोबासो अरुणोदयखौबो मोननो हागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा सालबारि बुनमाजा भिसिडिसिआव फरायसाफोरजों लोगोसे रायजो राजानि बेरेखा लामा बानायनानै होयैनि थाखाय एमसिएलए जय मुसाहारि आरो प्रमद बर'निसिम गोख्रों खुद्रिनाय दिन्थिदों बिथांमोना फोरमायथिदों दि बिसायख'थिनि समाव प्रमद बर'आ बे लामाखौ बानायनानै होनो थाखाय रादाय होदोंमोन नाथाय दिनैसिमबो बे लामाखौ बानायनानै होआखै
सिगांनि हाग्रामा महिलारिनि सोरखारावबो बे VCDCखौ जेबो नोजोर होआखैमोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो परिबर्तन सोरखाराव सोलायनाय जागोन साननानै बिथांमोनहा मदद होदोंमोन। नाथाय बे 4 बोसोराव जेबो खामानि मावाखै होननानै अजद होबावो रायजो राजा बिथांमोनहा। बेनिखायनो जाहाथे बे VCDCनि सिङाव लामाखौ बानायनानै होयो बेनि थाखाय खावलायो आरो सोलायनायनि सोरखाराव अरुणोदय आरो गुबुन गुबुन बिथांखिफोरनि थाखाय 2 निफ्राय 3 रोजा हालागैबो रायजो राजाफोरनिफ्राय रां लायो होननानैबो अजद होबावो रायजो राजाफ्रा। फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे 2 हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन नोंथाङा। 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।